26 Asrambari constituency by Khobjak Shoboram Chopara SB School 46 nong polling center ro IPFT ni angai Batainai porom ganangjak Jayanti Debbarma naina thangmani habdina nailia TIPRA Mothani kisasuk samung sitra khlainai ro candidate ni malkhung id by Khitarkha teiruten Debbarma no TIPRA Mothani kisasuk samung sitra khlainai ro bukha hanai kokshi samung kasai faikya nainai sini mangplibo जे और मम पिएस नि उनको एक एफेक्ट लाइन खाप संग बहुती जों 46 मुड सेंटर ऑफ फाइमानी जिनि जस्ट इनफॉर्म नाना बागे खरबस बोट रिखा त बाहाय के चली त अमन बागे जों 99 फाइमानी त साइमान फाइमानी पियाबा और किचा तिप्रा मथनि गोबांमा चराय र जोंना हामनारिया हाइपना जों बरनो सागा जों और कुस्ताम खायने फाया जस्ट जों इनफॉर्म सिमसे नाना फायो बाहाय ता मुंखा बाबुसु जरते बोट खलायखा पियाबा बरो एकदम जलि लायजा जोंना हामनारिया हाइपना जों इनफॉर्म ना हारि जहनते बुसुखा बुसु बोट खलायखा ता मुंखा खुंगया खय आं किपिल फाइप्रखाय बरक जतन पाल खाय एमन बाबे अटैक खायखा आमु सानान सकरै जिनि गाड़ी रोग खितारका हादुल रोग बाय जेसे मानसा जरते बुप्रे साप्रे खायखा इनके आमन बिसिंगो आनि गाड़ी ताबुक देबजाक बाबा बायजाक इनके आमन बागे आं ताबुक म मुंगिया कामिनि ओसिनारो आं एफआईआर कपि दिखा इनके जेसे के पानो एक्शन हानान मिंथु ताई जतन कोइना लुकुरनो उमति खायमन किन्तु बेलायखेन चालिया ओंखाय उमति खायावो जों जतनिनो गणतन्त्र अधिकार दङ भोट रिनानि ताई आं कैंडिडेट हिसाबै आंनि अधिकार दङ प्रत्येकटा भोट सेन्टाराव थाङै आं तदन्त खायनानि बुसुजते भोट खलाया दिनै आमन बागे आं फाइमानि फियाबा बेलायखेनो दुखजनक ताई बेलायखे खा खामानि कक आंनि बरकनो बुइया बुनि दफानि बरक या आंनि दफानि बरक नानि थैनो बरक बुजिया सुजिया बरक हायखा आंनि उपरे अटैक खायखा आमनि बागे आं तो बरनो नाकारि दिवो फियाबा लुकुरक बरनो नाकारगला हिंगे और जारा खायने आं मुं साइमांखा दिनेश देबबर्मा हिनै म किन्तु जिनि दा अनिमेसनि आन्दारनि बरकनो बिनि लगिसंनो बरक बिन दलनिनो बरक हिंगे आंगर नुनुखा जे अनिमेस सारनि बा दा अनिमेसनि कुनु कंट्रोल करै चेरेरंनि उपरे बीजेपी आईपीएफटी सरकार कोनो समय पानो नाइया बा जिनि पार्टी नाइया केबो कोनो शांतिपूर्ण बोर्डनो जों बंग खायनानि बागै हाय पानो तिनि अरो जे इंसिडेंट मानि ओमते जे घटना मानि हम बेलाय खेनो चाया ओमते हाय कोनो दिनो पान तांथु आंगामनो लुकरनो कइनाय ताई जारा खलाय तंनाय आनि मो ताबुक जे सामानि कग्रनो खनाय तंखाय नरो किचा वानसुगि नायदि जतनो राजाना हामजगो आंबो हामजगो बेलायखे रेसपेक्ट दिओ बरम दिओ हाय पानो पार्टिओ जे तंनाय बररो बर किन्तु निजिनि फायदानि बागै सिमिसे पदनि लुगे सिमिसे बरगारो भोट बाचाओ खरसे डेपुटी सीएम तति बाइके एडिसिनि डेपुटी सीएम तति जिनि अरनि जारा आगि नेतृत्व दि तंनाय काहाम लिडार रंनो सुजोग दियो बर फाइ बाचा फाइके आमु तो जतन साइमानो जनसाधारण आमु पदनि लुबे क्षमतानि लुबे आमन बागै आं कइनाय लुकुरक नरक काहाम केनो वान सुगिनाय नंनि बुटनो दिदि ताबु जरा तंखो नरक सिसाइ फाइनायनि बागै आसनो तेगासे कमेम आ जागोन जाथे खाथे आरो केबो सेंट्रल नि फुर जगा डिउटी खलायनाय तो आं तो आनि मकलो तंगहिन खनाका सेंट्रलनि फुस हाय पानो आनि मकलो काय खरनि खरतम नुगो बर नासिक सिमिसि तंगो जोंनो बादारि फुरु जोंनो हाबिया खायफुरु हाय पानो बर किछु खाया ओंगाय अरो मुंगिया कामिनि ओसिनो तो चिनि चाम्पल पीएस ओसि साहना कक तंगमनि हयतो सावरि पानो तंखना किन्तु जोंनो मालाय फैलिया बरनो केबो कोनो फोर्स करि आं जेफोर हापाय मानि हिंगा उलखाय तो फाइसक पाइका ताबु हिंगाय जों ताबु बरनो एफआईआर कपि रिखा आनि ऊपर जे अटैक खलायजामनि आनि दलरनो अटैक खलायमनि ताई अरो खरकसा ताखुक बिनि मुंखाय रतेन बो जोंनो लामा फुनुगै तुइ फाइमानि पिया बो खरकसा बाचाय तंगमसा हायनो बरक से बो कोनो पार्टी बो खलाया बनो अटैक खलायका बनो बोप्रे साप्रे खायका आमो बेलायखेनो नाकार माया आमो आं आवन बागे आं बेलायखेन खादुखो नांजाक बिनि बागै हिंगा आं लुकुनो कयो उमति हाय गणतन्त्रनि भोट दिना थांतानिओ जतनि अधिकार तंगो भोट दिनानि जतनि जानजानि पार्टीना हामजागो हायपानो उमतिखाय भायोलेंस खायमेन बागे आं बेलायखेनो खादुखो नांजाक ताई जलि जा ताई आं लुकुरनो कयो आमतिखाय कुनु दिनो फानो आमति खाया आंनानि बागे आं जतननो कयो हामबाय सागन तिनि जे और ननो जे बुमानि तामन बागे ननो बुखा इसो दुनो मातो जोंनि को मेम न तै फिमनि लामा सिनि हानै सुब्रामबा मेम बायखिनि तै हिलका बरक जोंनो फिल्लो न हकैनो जोंनो बरनि नरक बरन फाइ नरक गुन्दामि अमक सबाखनि नरक बगने आसे बागबारि दल हनै बर आनो बुखा बुना रगला ननो खर बोसोर फाइ बुखना साइसनो बु नों सिरासिना ब्रना सिनिओ